Hello friends, बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल YouTube चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजां दङ। लास्ट डेट 19 जुन PM किसान। स' बेनि सायाव मोनसे आपडेट फैदों। मा खालामनांगौ नोंथांमोना भिडिअ नाय अब्लानो बुजिगोन आरो जायफ्रा भिडिअ नायजोबाखै नोंथांमोना आन्दायगासिनो दङ। दा जायफ्रा गभर्नमेन्टनि राङारि अनसुंथाइ मोनगिरि नोंथांमोन स' नोंथांमोननि थाखाय BTC मोनसे आपडेट होदों। जों बेखौ नायगोन गोबाव खालामा। जुदि नोंथांमोना बड' जब इनफोआव गोदानब्ला स' नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेफोरबायदि साख्रिनि एबा नोंथांमोना स्किमनि आपडेट मोनबाय थानो। स' बिदिब्ला जों जागायनोसै गोबाव खालामा PM किसाननि अफिसियेल वेबसाइटआव जों थांग्रोगोन एन्ड बेनिफ्राय जोङो नायगोन PM किसाननि खामानिया मा फैदों। स' दायो जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव PM किसाननि रांखौ माब्ला मोनगोन बांसिन मिथियो आरो खायसे मिथिया। दा माखासे डेट थायो टाइम थायो नोंथांमोना मिथिगौ नैबे पिरियडआव थुनाय लोगो लोगो एप्रिलनिफ्राय जुलाइ दानाव खनसे सोयो अके। माने नोंथांमोना बोसोरावहाय 6000 रां मोननाय जायो अके। माने दान मोनब्रैजोंहाय स' नोंथांमोनाहाय खनसे इनस्टलमेन्ट सोयो बेनो जाबाय 2000 एबा 2000 नोंथांमोना सोनाय जायो। स' बेखायनो एप्रिलनिफ्राय नोंथांमोना जुलाइ दानावहाय मोनसे हाबगोन आगष्टनावथ' हाबखाबाय बेखौ नांला देन बेनिफ्राय एप्रिलनिफ्राय नोंथांमोना जुलाइनि गेजेराव मोनसे हाबगोन। दायो जुन सोलिगासिनो दङ बेखायनो दा बेखौ मा हिसाबै फैदों आपडेट जों बेखौ दानिया नायनोसै फैदो। दा नायदिनै लोगोफोर बेयाव मोनसे आपडेट होदों बेयाव नोंथांमोना माखासे डिटेल्स मोनदों जे नोंथांमोननि माखासे डिटेल्स फैदों बेयाव जों डिटेल्सखौ नायगोन गोबाव खालामा। दा बेयाव मा लिरदों नोंथांमोना नायदो बेनो जाबाय माखासे गोनांथि जानाय डकुमेन्ट्सफोरा जाहैबाय आधार कार्ड नोंथांमोना थाथारनांगोन आरो बे आधार कार्डजों बेंकजों जायनि एकाउन्टाव रां हाबो बेनि आधार कार्ड बेंकजों थ' नोंथांमोना लिंक थाथारनांगोन लोगोसे मबाइल नाम्बाराबो नोंथांमोना लिंक थानांगोन होनना बुंदों अके। स' बेखायनो जायना गैया स' नोंथांमोना बे 12निफ्राय 19 जुननि गेजेराव खामानिखौ मावना लानांगौ आरो बेयाव माखासे आपडेट फैदों। देन बेनिफ्राय मुलाम्फाफोरा जाबाय मुलाम्फा होदों जे नोंथांमोननि KYC होनाया स' नोंथांमोना जाखाबायगोन बांसिनानो नोंथांमोनाहाय स' एकाउन्टजों आधार कार्डजों स' नोंथांमोना लिंकआ थायोब्लासो बे रांखौ मोननायनि चान्सआ दङ। थ' बेखायनो खायसे मोनाखै दाखालिनि 13 इनस्टलमेन्टआवहाय स' खायसेना गैयामोन आरो जायना दंखायो नोंथांमोना मावनांगौनि जेबो खामानि गैया स' नोंथांमोना गासिबो अकेबा स' नोंथांमोनाहाय मोननाय जागोन गासिबो रांखौहाय। दा बे खामानिखौ मावनोब्ला बबे मावनांगोन बेनो जाबाय मावख'गोरा जिल्ला आबाद बिफान माने एग्रिकालसार अफिस बेयाव खबर लानो हागोन नोंथांमोना आरो लोगोसे जिल्ला बेंगिरि DC अफिस नङाबा खाजोना होग्रा जेरावनोखि नोंथांमोननि सार्केल अफिस बेयाव लिंक खालामनो हागोन बाट नोंथांमोना साबसिना जागोन BCDCआव खबर लानाया साबसिन जागोन आरो लोगोसे नोंथांमोननि पस्ट अफिसाव थ' नोंथांमोना बे खामानिखौ मावनायखौ नुनो मोन्दों जानांगौ बेखायनो स' नोंथांमोननि खामानिया पस्ट अफिसाव एकाउन्ट खुलिनाय बा बेफोरबायदि खामानिखौ मोनदोंब्ला स' नोंथांमोना मावना ला लिंक खालामना ला अब्ला साबसिन जागोन मानोना एग्रिकालसारजोंहाय एन्ड बेनिफ्राय पस्ट अफिसजोंहाय लिंकआ खामानि जागासिनो होननाय सर्सनिफ्राय मोननाय जादों पस्ट अफिसाव नोंथांमोना खबर लाबानो जाबाय बे 19 जुननि गेजेराव नोंथांमोननि खामानिया जागोन। थ' जायखिजाया जायनि एकाउन्टआ प्रब्लेम दङ स' नोंथांमोना पस्ट अफिसाव खबर ला एन्ड बेनिफ्राय BCDCआव नोंथांमोना खबर लाबानो जाबाय मानोना बे खामानिया बेफोराव सोलिगासिनो दङ स' नोंथांमोना बेयाव मोननो हादों आपडेटखौहाय। थ' जियानो जा जायना गासिबो अके दङ नोंथांमोना खालामनांगौनि गोनांथि गैया नाथाय जायफ्रानिखि गैया लिंक गैया बा नोंथांमोना आपडेट गैया स' बे खामानिखौ नोंथांमोना खालामना ला स' बे रांखौ मोनगोन नोंथांमोना 19 जुननि उनाव मोनगोन मानोना लास्ट डेटआ 19 जुनबा स' 19 जुननि उनावसो नोंथांमोननि खामानिया जागायगोन नालाय प्रसेसआ बेनिफ्राय रांखौ नोंथांमोननि एकाउन्टआव सोनाय जागोन। दा बेनो जाबाय गभर्नमेन्टनिफ्राय आपडेट दा जायखिजाया नोंथांमोना एसेब्ला बुजिबाय जानांगौ PM किसानाव जायनोखि जेनेरेल बाथ्रायाव जायनोखि लिंक गैया आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों बा KYC जायाखै नोंथांमोना पस्ट अफिसाव एबा BCDCआव खबर लानाया मोजां जागोन। स' बेनोमोन नोंथांमोननि लेटेस्ट आपडेट बेनिफ्राय रांखौ सोगोन नोंथांमोना जुलाइ दाननि सिगांनो स' नोंथांमोना मोनगोन 2014 इनस्टलमेन्ट।